दायो लोगोफोर जों गामियाव एबसुनि मिटिं जानो नागिरदों। दा मा मिटिंथाय आंबो मिथिथ'आ, दा फोथाराव थांबासो मिथिगोन। नायलांबाय था नोंथांमोनहा, फोथाराव थांनि एबसुनि मिटिं जानो होननायनि। खेला बे सेंग्राफोर नायलांबाय था। मा खेला? मोनथाय मा खेला होनो बेखौ? खोन्थालाय, दे खोन्थालाय मा? दे खोन्था। गय बिफां गाखोबाय नै, एबसुनि मिटिं नालाय हानबाय, बेनिफ्रायनो जाहोसिगोन आरो रायजोफोरनि। मा गोमोन गोथांनो नै माबायदि खारो, बा देन्जार। आफादनि बिथोन बायदियै जोंनि बर' बाजार इउनिटआ नोंसिनि थाखाय सांग्रांथि मेल लानाय हाबाफारि लादों। दा बे मेलखौ लेंथुमना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो आं बारा गोलाव बुंला, सिनायथि होनोसै आलासिखौ। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां आदा सुब्रत दैमारि बिथांखौ सिनायथिनि थाखाय खावलायबाय। आरो बेयाव नुजाफैनो हादों गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि अनन्त बर' सारखौबो सिनायथिनि थाखाय खावलायबाय। आरो बिजनि दख'रा दुलाराय फरायसा आफादनि केसियार आदा पुनम बसुमतारिखौ सिनायथिनि थाखाय खावलायबाय। आरो बेयावनो बिजनि दख'रा दुलाराय फरायसा आफादनि सुलेन बर' सिनायथिनि थाखाय खावलायबाय। दा जोङो जों सांग्रांथि मेलाव माफोर सावरायनो बांसिन लादों। सावरायनो जोङो लानाय थांखियानो जादों बांसिनानो सोलोंथाइ आरो सोलोंथाइयाव बांसिन सावरायनाय जागोन। आरो बेयाव समाजारि थासारि, दा मा थासारि जादों, दा आं बेखौ आफादगिरि दं ना, आफादगिरि फैदों ना? दासान्दि जेबो जेंना जायाखै जोंनियाव। जेरै बैसो समाव हाबा जानाय, माबा मोनसे दाङाबाजि जानाय, बेफोरबायदि जाथ'वाखै। एकमात्र जानाया मोनसेल' जानानै दङ जाहैबाय, दहायसो लेटार होफैदोंमोन सानैया। दा बेखौ रायजोफ्रा बिसार खालामनानै होनांगौ जाहैदों आरोखि। दहायसो लेटार सफैदों, बेखिनिल' जेंनाथ' जेबो नुवाखिसै बिनिफ्राय। जोंनि गामियाव जेबो जेंना जाथ'वाखै। स्टुडेन्टआ दाबो आंबो ओरैनोबा 18 जन ना 19 जन बिदि होन्दोंमोन आरो। ओमफ्राय टिचार्सआ मेडामल'सो रावबो गैया। ओमफ्राय बिनि सायाव गलांबाय नामाथाय साथामसो। बेवहाय लाइजामावबो हरखानाय जादों बर'नि सोलोंथाइ समाजनि सायाव सावरायनाय। गुबैयै जोङो दा खामानि मावबाय थादों बिजनि दख'रा एबसुनि हांख्रायनायाव। बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनि जिल्ला गुदि फोरोंगिरि आफाद आरो ट्राइबेल संग गासै माहारि आफादफोरखौ जयै लानानै। बे जाहैबाय गोबां सरकारि फरायसालिफ्रा जोंहाय फरायसानि अनजिमाया खम जाबाय। गोबां फरायसालिया गंनैजों गंसे बुजाबजानो थांगासिनो दङ। दा बेफोर थासारिखौ सावरायनो जों बे मेलखौ हांख्रायदों। बेवहाय नुजानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय। नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम सिबिनाय खुलुमनाय बावग्रोबाय। दिनैहाय जोंनि जि सोलोंथाइ, बियो बिराद मोनसे गाज्रि थासारिसिम थांगासिनो दङ। लोगोसे जोंनि सरकारि फरायसालिफ्रा दिनै थैनो थांगासिनो दङ। बिजनि दख'रा एबसुआ थांनाय 2022नि लास्टिं अक्ट'बरसिम मोनसे डाटा खालामदोंमोन। बेवहाय बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोराव दिनै फरायसानि अनजिमाया खमायबाय। 15 जननि गाहायाव थानाय स्कुला, जेराव 15 जनल' गथ'फोर दंसै, बे स्कुला जोङो साननानै मोननायाव 34 खान गुदि फरायसालियाव 15 जननि गाहायावसै। बहाबा 7, 6 जन, 7 जन, 8 जन, 10 जन बिदिल'सै आरो। दा बिनिफ्राय 30 जननि गाहायावखौ लायोबा 100 खाननि बारा दङ। 100 खाननि बारा स्कुला 30 जननि खमसै आरो। 23 जन, 25 जन, 28 जन बिदिल'सै। दा सरकारा मोनसे नेम खालामबाय थादों, बे
बे एफा एसेल' फरायसालियाव जोङो फोरोंगिरिनो बेथन होबाय थानांगौ, फोरोंगिरि हरनांगौ, फारसेथिं दस्रायाव फोरोंगिरिया खम जानानै दङ। दा बेखायनो मोननैजों मोनसे जेराव खम फरायसालि दङ बेखौ दस्रा स्कुलजों बुजाबहैनाय बे खामानिखौ मावबाय थादों। आरो दा गोबां फरायसालिया बिदि लिस्ट ओंखारनानै दङ, बेथनापारायाबो गुदि फरायसालिया दस्राजों बुजाबहैनायनि ओंखारनानै दङ। बेबायदि गोबां फरायसालि दङ। नोंथांमोननि गामिनि फरायसालिया 2013आवसो सरकारि जानाय ना? 2013आवसो जादों होनबा? स्कुल बिल्डिं मोनाखै दाबो, एडिसनेल क्लास रुम हरदों, गोबां फरायसालियाव दाबो मोनथ'नाय जायाखै। आरो दायो बे फरायसालियाव बेथ' 15 जननि बारा दङ ना होमबा? 15 जननि बारा दङ। दा थांनायनि लिस्ट बायदिबा 30 जननि गाहायबानो बेखौ बुजाबगोन। खिन्थु रायजोफ्रा, गामिया, समाजा ज' जानानै जुदि आपत्ति खालामहैयोबा जोंनि गथ'फ्रा गोजानाव थांनो उसुबिदा जायो, बे फरायसालिखौ लाखिफिननांगौ होननानै जुदि खावलायहैयोबा थांनायावबो गोबां फरायसालिफ्रा थाफिनदों आरो एसेल' बुजाबाखै, लाखिफिनदों। दा बे लिस्टआव दङबा बिनि बेब'स्थाखौ उनाव लानांसिगोन। दिनैहाय गोबां फरायसालिफ्रा बेबायदिनो थैनो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन जाहाथे जोंनि फरायसालिफ्रा बुजाब जाया। दा नोंथांमोननि गामिनि फरायसालिखौ जुदि लाङोबा सोरजों लांफागोन? बैयाव गस्लाबारिजों लांफागोन नङा होमबा? गस्लाबारिनिजों लांफागोन, नङाबा बेथनापाराजों लांफागोन। दा बिनिफ्राय थांनांगौबा एसे गोजान जानोसै, ओरैबो एसे गोजान जानोसै। दा गथ'फ्रा मा जायो, गामियावनो स्कुल जुदि थायोबा गावनि देरसिनखौ नुगोन, स्कुलाव थांगासिनो दं गथ'आ, बिदाया बेजों थांफानो लुबैगोन, बिब'आ थांगासिनो दं थांफानो लुबैगोन। बेजोंनो उन्दैफ्राबो स्कुलाव थांनो बेग बिगोन, बिमानाव फावथेन बिगोन, बे फरायनो स्कुलाव थांनो बे गोसो जायो आरो गामियावनो स्कुल थायोबा। दा जुदि बुजाब जायोबा बे स्कुला गैला जालांगोन, गाबोन बियो बोरमा खिफब लांजोबसिगोन। दा बेखायनो जोङो बे फरायसालिखौ बोरै बासायनानै लाखिनो, दिनै जोङो फुंनिफ्रायनो गिदिंबाय। जोंहा बरगावनि MP स्कुल, LPबो MEबो थानाय, बे फरायसालिया थैसिगोन, 7 गथ' दंसै। ME स्कुलावबा 7 जन मास्टार थानांगौ, LP स्कुलाव हमना लादो खमावनो 2 थानांगौ। बिनि उनाव बुरजा मोनोबाथ' मोजांनि खोथा। दा जोंहा बलांगुरियाव बै बिरगोस्रि ME स्कुल होननाय, बै बावथि बाथाबारिनि, बेवहाय ME स्कुलावनो 10 जनल'सै। होमबा बे स्कुलखौ बोरै लाखिगोन? दा बेवहाय 7 जननो मास्टारनो बेथन होनांगासिनो दङ। दा बेखायनो बिदि फोथैनायनि राहाखौ लादों। खम फरायसालि थानाय फरायसालिफोरखौ फोजोबनायनि जे खामानि बेखौ मावगासिनो दं आसाम सरकारा। दा बेखायनो जोंहा मा जागोन, स्कुला थैयोबा जोंहा बेवहाय बिराद खहा जानो थांगासिनो दङ। ME स्कुल गंसे थैयोबा 7टा पस्ट गोमासिगोन, LP स्कुल गंसे थैयोबा 2 पस्ट गोमासिगोन। होमबा आं दहाय होननाय बायदि दाथ' एसे बारा जाबावनानै दङ, रिटायार जाबावबाय नैबे मास मोनथाम मोनब्रैयाव। आरो 2025सिमाव बिराद मास्टार रिटायार जागोन, 25सिमाव आरो। दा जोङो बेवहाय हमना लाबाय आं दहाय बुंनाय बायदि 34 खान फरायसालिया जुदि थैयोबा, बुजाब लांजायोबा, दा जोंनाव 34 खान गुदि फरायसालि, सासे मास्टार लायोबा बेसेबां जागोन? 68। 68 जन मास्टारनि साख्रि मोननांगौनि पस्टआ गोमाबाय जोंहा देग्लाय बोसोरनिफ्राय। उनाव जोंनि गथ', आंनि गथ'आ हमना लादो फरायगासिनो दङ, बेनो नोंथांमोननि गथ'आ फरायगासिनो दङ। उनाव बियो सोरबाया दा बेखौ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङा, मास्टार गैया, सासेल' मोजां फोरोंनो हाया होननानै गोबाङा प्राइभेट स्कुलाव लांगासिनो दं, बलांगुरि एकाडेमियाव, बहाबा सेन्ट मार्टिनाव, बहाबा बर' बाजार 7 स्टाराव UN एकाडेमियाव। दा बेवहाय फोरोंनानै फरायनानै गोरों जालांनानै BA पास जानानै DLED लानानै टेट पास जानानै उनाव जोङो टेट पास जाखांनायनि उनाव बबे स्कुलाव साख्रि नागिरगोन? प्राइभेट स्कुलावथ' टेट पास नांलाया, नङा होमबा? बहा नागिरगोन? सरकारि साख्रि मोननोबा नैबे LP स्कुलखौ नागिरफैफिनगोन। होमबा जोंनो सरकारा नैबे LP स्कुलाव थांनानै थाबासो जोङो टेट पासफोरखौ मास्टार हरगोन। नै सानजा फस्लाबारियाव फोरोंगिरिया खम जानानै दङ, बेहाय फोरोंगिरि हरनांगौ। दा बेनि जोंहा जुदि स्कुलानो गैलाबा बबेयाव फोरोंगिरि हरनो? दा आंनि फिसा, नोंनि फिसा, आंनि फिसौ, नोंनि फिसौआ उनाव साख्रि मोननांगौनि जि लामा बेयो गोथेनो थांगासिनो दङ फरायसालि थैनाय लोगो लोगो। जाय बुंनाय बायदि 34आ थैयोबा 68 जन फोरोंगिरि मोननांगौनि जे मासि बेखौ जोङो खोमानानै लाबाय। सारा आसामाव नायोबा 500 खाननि बारा स्कुला देग्लाय थैनो हागौ बर' मिडियामा, जेराव 15 जननि गाहायाव फरायसालिफोर दङ। 500 जन जुदि जायोबा सानै सानै हमबाबो 1000 जन मास्टार मोननांगौनि पस्टआ गोमासिगोन देग्लायनिफ्राय। होमबा जों मा खालामनो? जोंनि फैबाय थानाय जोलैया 1000 मोननांगौ जे साख्रिनि पस्ट बेखौ खोमानानै लायोबा जोंनि फैबाय थानाय जोंनि फिसा फिसौआ सरकारि साख्रि मोननांगौनि
जि मासि बेखौ जोङो खोमानानै लाबाय। दा बेखायनो जोङो नैबे फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो दिनै जोंनाव गोबां गारजेनफ्रा सांग्रां जाबाय। आंनि फिसाखौ लेखा गोरों खालामनांसिगौ, अफिसार बानायनांगौ, आहा डक्टर बानायनांगौ, इन्जिनियार बानायनांगौ, बयबो सांग्रां जाबाय। सांग्रां जानानै सानबाय नैबे फरायसालिया सासेल' फोरोंगिरि, बेवहाय फरायोबा आंना गथ'आ मोजां जानाय नङा, नैबेवहाय फोरोंगिरिया मोजां फोरोङा, बेबायदि होननानै गामिनि एल पि स्कुलखौ गारै गारै प्राइभेट स्कुलाव फोरोंहैबाय। नाथाय प्राइभेट स्कुलाव फरायनानै थांनानै देनां टेट पास जानानै बेवहाय साख्रि नागिरफैदों। दा बेखायनो जोङो मोनसे राहा लाजानो लुबैदों जे नैबे स्कुला फोरोंगिरिनि नङा, बेयो रायजो राजानि सम्पति जानानै थाथों। बेखायनो सोरहाबा फिसा गैया, सोरहाबा फिसौ गैया, आंहालाय बे स्कुलजों मा सोमोन्दो लाखिनो बेखौ सानालासिनो बे जोंनि गामिनि सम्पति, जोंनि गामिनि एल पि स्कुल, बेखौ फोथांनानै दोननांगोन, बेखौ बयबो सानलायनांगोन आरो रायजोफ्रा सावरायनांगोन। बेखौ फोथांनानै दोननोबा नैबे फरायसालिनि फोरोंगिरिया मोजां फोरोंनांगोन, सानफ्रोमबो रेगुलार क्लासाव फैनांगोन, मोजां रोंनांगोन। बेखायनो बेखौ नोजोर होनाया जोंनि बिबान। सानैबाबो नों क श्रेणीनिफ्राय 5सिम फोरोंनांगौबा मोजां फोरोंस्लाबनो हाया। बेखायनो होनबा दे बयबो एसे खांलायनानै सानै मास्टार थिसनना होनोसै। गामियाव पिअ पास दं सासे, बिए पास दं सासे, सानैखौबो थिसनना होनानै मासाव 2000 2500 होननानै फोरोंगिरि थिसननानै लाबाय। दाना बेवहाय नेम खालामबाय, साफ्रोमबो गामिनि साख्रिया 500 हरनांगोन। जोंनि गथ'आ मोजां जानांगोन, नोंनियाबो मोजां जानांगोन। नोंनिया बे गामिनि न'खरफ्रा जिखिनि हायो 100 150 जिखिनि हायो बै जों गामियानो होनाय फोरोंगिरिनो होनांगोन। दा बेखायनो बेहाय गामियानो थांखि लानानै फोरोंगिरि थिसनना होबाय। दा बिराद मोजां सोलिगासिनो। देग्लायसिमाव प्राइभेट स्कुलाव रावबो हरला, 25 जन गथ' दङ दा, 10 जननिफ्राय 25 जन जाफैफिनबाय आरो। दा बियो मोजाङै थांनानै थाबाय। दा बेखायनो जोङो बै राहाफोरखौ लायोबा जोंहा स्कुलाबो थांनानै थाबाय, लोगोसे जोंनि फिसाफोरनि साख्रि मोननांगौनि पस्टआबो एखे रैखाथि गोनां। बिसोर आं नांगौ होननो हाला, जोंनि बर' मानसिफ्रानो मोनसिगोन। दा बेखायनो बेखौ जोङो बे बायदियै जोङो रैखाथि गोनाङै दोननांगोन। बेखायनो गामिनि गुदि फरायसालिफोरखौ जयै सावरायनानै जोङो रैखाथि खालामनानै दोननांगोन। दङ एबार मोनसे गोदान सोलोंथाइ खान्थिनि आयेन बायदियै बोसोरथाम जाबा स्कुलाव एडमिसन होथारनांगौ। दा हरजेननांगौ, आगु गुदि होनना बुङो। आगु गुदि 1, आगु गुदि 2 बिदि थासिगोन प्राइभेट स्कुलनि बायदि। फरायग्लांनाय, फाइलि, बिथराइ बेबायदि थासिगोन आरो। दा जोङो आगु गुदियाव स्कुलाव हरजेननाया अंगनबादियावसो हरोमोन, नाथाय बेखौ दा एल पि स्कुलावबो एडमिसन जासिगोन। बियो बोसोरथामाव होथारनांगोन। नङाबा सोरबाया जुदि हमनानै लादो सोरनियाबा मास मोननैनि उनावसो बोसोरथाम जागोन, जुलाइआवसो बोसोरथाम जागोन, बै गथ'आ जुदि फैगोन बोसोराव एडमिसन होयोबा होमबा बोसोरथामनि बारलायबाय, बोसोरब्रै खाथि जानोसै, होमबा एसे बारा जाहैगोन। बेखायनो बोसोरथाम जानो थाखाय मास मोनथाम मास मोनब्रै जुदि नांबावगौबा बेखौबो एडमिसन होखानो थाखाय जों खावलायदों, जाहाथे फरायसाफ्रा एसे बुरजा जानानै थायो फरायसालियाव, जाहाथे जों लांजाया। बेखौबो जों खालामनांगोन, जाहाथे बोसोरथाम आरो बोसोरथाम जाहां गथ'फोरखौ नैबे फरायसालियाव मुं थिसननानै होनांगोन फोरोंगिरिजों सावरायनानै। दा बेखौ खालामनानै जोङो जोंनि फरायसालिफोरखौ रैखाथि गोनाङै दोननांगोन। आरो जोंनि गथ'फ्रा नैबे एल पि स्कुलाव फरायनानैनो गिदिर मानसि जानांगोन, जोङो गोरों जानांगोन। गोबां जों नुयो दासो जोंहा प्राइभेट स्कुल बे फैसालि एल पि स्कुला 2013आवसो सरकारि फरन बा सरकारजों गनायजानाय फरायसालि। दा बे फरायसालियाव दिनै नुनो मोनबाय 18 ना 19 जनल' फरायसा बेवहाय दङ। दा जा सारा बुंबोनाय बायदि दा गोबांथार फरायसालिया, जायफोर फरायसालियाव 15 जन फरायसा थानाय, बेफोरो अलरेडि लिस्टेड जाजोब्बाय। दा बिसोरखौ निस्सय नोंथांमोनहा गोसोआव दुखु मोनगोन। आरो इयुन जोलैफोरा, इयुननि बे गथ'फ्रा, जोंनि फिसा फिसौ बिमायं सियायंफोरा, बिथांमोनहा फरायनो थाखाय गोजान गोजानाव थांनानैसो फरायहैनांगौमोन। गोदो जेरै जोङो गोजान गोजान थांनानै फरायदोंमोन, जोंनि आबै आबौमोनहाथ' एकदमबारे हाग्रा गेजेर गेजेर थांनानै बबेयावबाथ' गोजानाव फरायहैयोमोन। बेबायदि अबस्थाया दा फैफिननो लागासिनो दङ। गथ'फोरखौ आङो नोंथांमोनखौसो खावलायनो लुबैदों, जोङो गुबुन फरायसालियाव हरालासिनो जोङो जोंनिनो गुदि फरायसालियावनो माने थिसननांगौ, बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय। आरोबाव जिहेतु जोंहा बेयाव खोनानो मोन्दों सासेल' जोंहा मेडाम दङनो। दा मेडामा सासेल'ब्ला दा सोरबा साननो हागौ जे सासेल' मेडामा जोंनि बे फरायसाफोरखौ माबोरै फोरोङो, माने 3 आखर फोरोंनो थिनदों। दा बेनि उनाव आरोबाव 3, बिदिनो नेक्स्ट सप्तायावबो 3,
मथा मथि 8 सप्ताहसिम जोङो बे मोनथाम आखर आरो जोबनाय 8 सप्तायाव जोङो आ महर जोंहा गाराङानि महर गैया होमबा आकार होनोमोन आगोलाव आते आकार होनलायोमोन असमियानि बे आकारखौ जोङो सरजाबनानै फोरोंनांगौ जेनेबा गदायखौ जों आ महर लगायोबा मा जायो बेबायदि माने हांखोजों लोगोसे महरखौबो बिसोरनो फोरोंफानांगौ आरो दा बिदिनो जोंखौ थोनदों दा बे बाथ्राखौ आं मानो बुंदों नोंथांमोनहाबो मिथिनो नांगोन मानोना सिदा सिदि जोङो गथ'खौ जुदि रोङा गारा जुदि स्कुलाव थांजेननायनिफ्रायनो गाराङा गदायखौ गिबिखौ ब्रा ब्रायै फोरोंनो नाजाब्ला गथ'आ बेयाव मोनसे बानाय फैगोन दा बिदि बानाय फैयोब्ला फरायनायनि फारसे गथ'आ अनिस्सा जागोन दा बेनिखायनो जोङो जुदि सिस्टेमेटिक थाङोब्ला बे सिस्टेमेटिक थाङोब्ला जोङो गथ'खौ फोरोंनायाव एसे जोंहा रेजें जाहैगोन दा फारसेथिं गथ'खौ जोङो माबोरै फोरोंगोन जोङो 1 थाखो बा 2 थाखोआव मोननाय लोगो लोगोनो जोङो गथ'नो मोनसे थांखिफोर होनांगोन दा जोङो ओरैनो सोंबाबो गथ'फ्रा बुङो दानि गथ'फ्राथ' बिराद सैथान मा जानो नागिरदों बाबा मा जागोन सोरबा गथ'आ बुङो आं आर्मिसो जागोन आरोखि सिलाइ गावग्रा जागोन सोरबा होनो होद आं उरां सालायग्रासो जागोन दा बेबायदि होननानै गथ'फ्रा बुंनानै लायो दा बेफोर खोथाखौनो जों फरायनायथिं जाहाथे गोसो बोनो हायो बे गथ'खौ बुंनांगोन ओइ बाबा नों जे उरां सालायनो नागिरदोंमोन ना माबार फरायदि लेखायाव माबार जिराय लेखाखौ ला ओरैबायदि फरायब्लासो ओरैबायदि जाहैनो हागोन नोङो नङाब्लाथ' नों हानाय नङाना बेबायदि आसाखौ जोङो बे गथ'नो होबाय थानांगोन नङाब्ला गथ'फ्रा गेलेनानै बावगारनानै बियो माने फरायालासिनोबो थानो नागिरो बेबायदि थानाय समाव जोङो बेनिखौ एसे गोसोखांहोबाय थानांगोन जे नों जे ओरैबायदि जानो लुबैदों नों बावबाय नामा दा बेबायदि जोङो बेबायदि गोसोखाङै होबाय थायोब्ला बिमा बिफाया खमसे खम 1 घन्टा नङाब्लाबो आधा घन्टा गथ'जों सम होनो हायोब्ला निस्सय जोङो जोंनि गथ'फोरखौ मोजाङै मानसि बानायनायाव जोङो मदद होनो हागोन आरो जोंहाबो गोजोननाय फैगोन मानोना जोंनि दोहोन सम्पथिया गोबां थानो हागौ रां रुफा थाखा फैसा बायदिसिनाया नाथाय बेनिख्रुइ देरसिन जों जायखौ सोरजिगासिनो दङ बे दोहोनानो जाबाय जोंनि गथ' गथाय बे गथ' गथायखौ जोङो जुदि मोजां खालामनो हायाब्ला जोंनि संसारा सानावनो खोमसि बायदि बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जे गथ' गथायखौ मोजाङै फोरोंलांनायनि मोनसे लामाथिं माने दावगालांनो नाजानांगोन गथ'खौ नोङो दैदेनलांनांगोन मानोना नोंथांनि गथ'आ नोंथांनि सायावसो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा साफ्रोम गथ'खौ मोजां मानसि खालामनो थाखाय जोंनो नोंथांमोननि मदद नांगौ नोंथांमोननि मदद मोनोब्लासो जोङो गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन बेनिखायनो फोरोंगिरि फरायसा गारजेन जोंनो बयखौबो नांगौ दा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ गले गले खावलायदों जोंनि फरायसालिखौबो फोथांनानै लाखिनाया नोंथांमोननि आखायावनो दङ गुदि फोरोंगिरि आफाद बियो मोनसे मिशन लादों जे सोलोंथाइखौ बोरै दावगाहोनाय बा बोरै फोथांनानै लाखिनो बे जाबाय जोंनि बिमानि राव आरो जोंनि सोलोंथाइ बेबायदि मोनसे मिशन बेखौ लानायनि गुदियाव माखासे जाहोन दङ दा अमा बेदरखौ जानायनि सिगां माब्ला मोनजागोन क्लाब जायो मोनजासान्दि खिन्थु जेब्ला एसे बुरजा मोनजाबाय आंगायनाय फैयो दा लेक्सार खोनासंनायाबो बेबादि खोनासंनो लुबैयो नोंगौ मा बाथ्रा बुंगोन एसे गोसोआव गुद मोनो नाथाय जेब्ला खोनासंबाय उनाव आंगायनाय मोनो बानाय फैयो दा निस्सय बेबादि अबस्था फैबाय खोमा गोलाव लेक्सार खोनाबाय गोलाव बाथ्रा खोनाबाय बेखायनो एसे आंगायनाय फैबाय दा बेखायनो बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनायनि उनाव 1952आव 1952 सननि 16 नभेम्बराव जोङो बर' थुनलाइ आफादखौ दाबाय बिनि उनाव 1963आव बर' बिजोंखौ एलपि स्कुलाव थिसनबाय 18 मे 18 मेआव जों बेखौ थिसनदों बर' बिजोंखौ 1963 मायथाइनि 18 मेआव बेनिफ्राय लासै फैयै जोङो एमइ स्कुलाव सफैबाय एमइ स्कुल बारग'नानै हाइ स्कुलाव सफैबाय हाइ स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि सफैबाय
हायार सेकेन्डारिनिफ्राय लासै लासै आरो इउनिभार्सिटियाव सहैबाय दा इउनिभार्सिटियाव सहैबाय बर' रावा बर' बिजोङा आरो बिनि उनाव जोङो 8 सिदुलाव हाबफैबाय 2003 मायथाइयाव बिएससिनि गोरोबथानि गेजेरजों आरो बेबायदिनो एपिएससि इउपिएससि बा एसएससि स्टाफ सिलेक्सन कमिसन बेफोर आनजादाव बर' रावा मोनसे आयदा हिसाबै गनायना लाजाबाय बेफोरजों जोङो सेन्ट्रेलि मोनसे फरिखा होनो गावनि बिमानि रावजों फरिखा होनो हानायनि मोनसे खाबु जाफैबाय जोंहा बेबायदि जौगाफैबाय इउनिभार्सिटियाव सौहैनाय माने मा बिराद जौगाबाय इउनिभार्सिटि मुलुग दरबारावनो जोंनि रावा गोसारहैबाय जौगाहैबाय जों बेखौ मोनदांनो हायो जायखौ लानानै जोङो गोग्गाथाव नाथाय बिनि गेजेरावनो माने बिफांखौ बिराद समायना रमायना नुदोंब्लाबो सिं सिं गुन अरनाय बायदि जाबाय जोंनाव खुलाखुलि बुंनो थाङोब्ला गुन अरनाय बायदि जादों दा गाम्बारि बिफां नायनो बिराद समायना बग्रु दंफां बिराद नायनो बिराद समायना सिसु दंफां नायनो बिराद समायना ग्रोम ग्रोम दङ खिन्थु सिङाव गुन अरनानै दं बे गुना जाहैबाय जों जायखौ आसा खालामनानै थिसनदोंमोन बिजों महरै आरो जेराव हाजार हाजार मानसिफ्रा फोरोंगिरिनि साख्रि मोनदोंमोन नैबे जिनिसा दा जोङो गाव गाव मोनफैबाय रायजो राजाफ्राबो मोननांफैबाय बे एलपि स्कुलफ्रा एमइ स्कुलफोरखौ बाद दोनथ'नानै हाइ स्कुलखौ दोनथ'नानै एलपि स्कुलफ्रा थाब थैनायनि लामायाव फैफिनबाय थैनायनि लामा फारसे सिगांबोबाय आरो बेखौ एमालगामेसन मार्कआप खालामनायनि खोथा जाबाय जेराव एनरलमेन्ट खम जेराव नन फेमिलियाखै बे स्कुलखौ गुबुन स्कुलजों सरजाबनानै गंसेल' मोननै स्कुलजों अबा मोनथाम स्कुलजों सरजाबनानै एनरलमेन्टखौ बुरजा देखायबाय फरायसानि अनजिमाखौ बुरजा मोनबाय बेजोंसो बे स्कुला गंसेल' महराव फैगोन बाखि स्कुला थैजोबगोन बेबायदि गभर्नमेन्टआ सार्कुलार होखाबाय अर्डार होखाबाय खिन्थु बै समावबो जों मा खालामदोंमोन बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बे मोननै आफादा गोख्रोङै अजद खालामनानै एसे सोमावसारनाय बायदि खालामलायनानै गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट रायज्लायनानै बेखौ बोसोरनैनि थाखाय दोनथ'होदों दा बेखौ खालामनो मोनथ'वा जोङो बोसोरनै सम जोंनो हो बोसोरनैनि गेजेराव जोङो बेखौ एनरलमेन्ट बारायनो हायो नामा जों बेखौ नायगोन आरो बेखौ लानानैनो जोङो दिनै दावबायनांगौ जादों रायजो राजाफोरखौ एसे सांग्रांथि खालामनांगौ जादों बेवहाय बोरैहाय जोंनि फरायसाफोरनि अनजिमाखौ बारायहोनो हायो आरो फरायसानि अनजिमाखौ बोरै बारायनानै बेखौ फोथांनानै लाखिनो हायो बे समावसो जों बेखौ एसे सानफिननांगौ जाहैबाय स्कुलखौ बुरजा गायसंबाय मास्टाराबो मोनबाय नाथाय बिनि एनरलमेन्टआ खमायलांबाय एनरलमेन्ट खमायनाय बा फरायसानि अनजिमा खमायनायाव गोबां जाहोन थाबाय मोनसेल' नङा जाहोना मोनसे माबाया जाहैबाय जोङो जोंनि मेन्टेलिटिफ्रा गोजौ सोलोंथाइ बा मोजां सोलोंथाइ साननानै लानानै गोरोंसिन गथ' गथायखौ गोरोंसिन खालामनांगौ साननायजों इंलिस मिडियामाव हरबाय सोरबा प्राइभेट स्कुलाव हरबाय बर' मिडियामबाबो बेबायदिजों एलपि स्कुलफ्रा गथ'फ्रा जामलांबाय दा बेबायदि बेल' नङा बे एलपि स्कुलफोरनि फारसे जोंनि रायजो राजाफोरनि जे साननाय हनाय बियो एसे लासै लासै गोसो बायनाय बायदि जाबाय गोसो बायनाया बिनो गोबां जाहोन दं मोनसेल' नङा दा सरकारि साइडनिफ्राय एलपि स्कुलाव साफा गाहामल' मास्टार दंसै बेवहायबो जेरै सासेल' दङ बेवहायबो सासेल' दङ दा बे सासेल' फोरोंगिरिया बे फरायसाफोरखौ बुरजायानो जा एसेयानो जा क्लासावथ' गासिबो गथ' दङ लडाथ' एखेयानो दा बे मोनसे थाखोआव मोनबा साबजेक्ट थायो गेजेरजों जों गोबाव सोलिबोनाय बे स्कुलफोरखौ जों फोथैसै नामा बेखौ फोथांनायनि राहाखौ जों साननांगोन आरो बेखायनो जोङो ओंखारनांगौ जादों दा आफादफ्रा बेफोरनि खामानि मावनांगौ जादों रायजो राजाफ्रा बेखौ साननांगौ जादों साननो थाखाय जोङो खावलायनो ओंखारबोनांगौ जादों आफादफोरखौ बेखायनो दानाय जादों गायसंबाय आफादफ्रानो मिडियामखौ गायसंबाय समाज गुबुन बिथिंनि खामानि मावनांगौ होननानै जोङो बर' थुनलाइ आफादखौ गायसंदों बर' फरायसा आफादखौ गायसंदों बर' समाजखौ गायसंदों आइजो अनसाय आफादखौ गायसंदों
बिदिनो धोरोमारि आफादफोरखौ गायसंदों गुबुन गुबुन आफाद नांगौ होननानै गायसंबाय दा मानो गायसंदों जेंना थानायखाय गायसंदों जेंनाया दङ बे आफादफ्रा बेफोर जेंनाखौ मावफुङाब्ला बे जेंनाफ्रा थाबाय थायोब्ला हारिया मोनसे जाथिया खहा दङ राव थुनलाइनि थाखाय खामानि मावग्रा नांगोन जोङो समाज फोसाबनायनि थाखाय खामानि मावग्रा नांगोन सोलोंथाइ दावगानायनि थाखाय खामानि मावग्रा आफाद नांगोन बेफोरनि गेजेरजोंसो जोङो बेखौ दावगाबोदों आरो जों लासै लासै स्टेप बाय स्टेप दावगाबोदों जे समाव बर' सात्र सनमिलिखौ दाजेनदोंमोन बै समनि दैदेनगिरिफ्रा बिबार लाइसि सुजुनायनि गेजेरजों लिरनायनि गेजेरजों बायदिसिना बिथिंजों खावलायबोदों बे बर' समाजखौ फोजाखांबोदों बिनि गेजेरजों जों सिरि मोनबोदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो लासै लासै गुबुन गुबुन आफादखौ दाबोदों आरो बेबायदिनो दानि स्टेजाव सफैदों नङाब्ला जोंबो बर'आ जुदि मिडियाम गैयामोनब्ला गुबुन हारिफोरबो फिसा फिसा ट्राइबेल हारिफोर बादि मिडियाम जुदि स्कुलाव गायसंनाय जायामोनब्ला बर' बिजों गैयामोनब्ला जोंबो हारि हिसाबै थांनानै थागौना थायामोन दाहालागै जोंनिया माखासे हारिफ्रादि सर'निया जालांबाय हारसा जालांबाय बेबायदि हयथ' जाहैगौमोन बेखायनो बै समाव रुपनाथ ब्रह्ममोना खावलायदोंमोन दानागार नोंसोर गावनिखौ दानागार दाथां मालायनाव नोंसोर गावनिखौ नागार होननानै बेबायदि खावलायनायनि गेजेरजोंसो जोङो सांग्रांथि फैदों सर'नियाफ्रादि थांजोब्बाय जोंखौ नागार बेबायदि गुबुन धोरोम आजावहैबाय रावनि राव गावनि थुनलाइ गावनि हारिमु गावनि धोरोम गारनानै थांजोब्बाय बेबायदि जोंबो बेबायदिनो जागौमोन खोमा मिडियाम जुदि गायसङामोनब्ला आफादफोर गायसङामोनब्ला बर' थुनलाइ आफाद एबसुफोरखौ फसंनाय जायामोन दा बेफोरो जोंनि गेजेराव जायखौ जोङो नांगौ होननानै गायसंबाय जोंखौ थांनानै थानांगौ जोंनि राव थुनलाइखौ फोथांनांगौ होननानै जों जायखौ गायसंबाय नैबेनो जोंनि थाखाय मोनसे गोदान जेंना जाफैबाय बेखायनो जोङो बे स्कुला थैनाय माने जोंनि गथ' गथायफ्रा खहा जानाय बा जोंनि गार्जेनफ्रा खहा जानाय बे थैयोब्ला बेतनापाराजों सरजाबोब्ला सोनाब फरसाबारिजों सरजाफैयोब्ला जोङो बेसे गोजान हान्थिनांगोन नङा होमबा दा बेखायनो बेखौ फोथांना लाखिनाया जोंनि बिबान जानांगोन आरो बिनि राहाखौ जों सानलायनांगोन रायजो राजाफ्रा सानलायनांगोन एसएमसिआ सानलायनांगोन साननानै गोदान राहा दिहुननांगोन हयथ' बुंखांबाय खोमा दहाय जोङो सानै मास्टार मोनोबा बे गामिनिफ्रायबो हयथ' प्राइभेट स्कुलाव हरग्रा दं नङा होमबा इंलिस मिडियामाव हरग्रा प्राइभेट स्कुलाव हरग्रा दङ दा बे बेवहाय हरनायनि गुदिया जाहैबाय बेवहाय सासेल' फोरोंगिरि दङ हयथ' बियो फोरोंख'नो हाया स्कुलाव हयथ' रेगुलार एखनबा जाया एखनबा हारसिं फोरोंगिरि एबसेन्ट जायो बेफोर जाहोन दा बेफोरखौ नोजोर होनानै जों जाहाथे बेवहाय सासे सानै मास्टार आरो बारायबावनो हायो जों बिनि सिन्थाखौ खालामबोनांगोन निफ्राय बेफोरखौ बुंबोबाय खोमा दहाय दा जों मोनदांदों एसे सावरायलायबाय थानाय जादों रेसियावहाबै माने गुबुन स्कुलनिफ्राय बुरजा थानाय स्कुलफोरनिफ्राय साफा सानै हयथ' एसे फेरायना हरनाय मानायनि खोथाफ्रा दा सावरायजागासिनो दङ बेफोरबायदि जायोब्ला जोंहा मोनसे सलुसन फैगोन सासेनि जायगायाव जुदि सानै एडजास्ट खालामना हरोब्ला बा खाथि खालायाव थानाय फोरोंगिरिफोरखौ बहाबा साथाम दङ जों बेखौ जुदि नागिरनानै बिअसिखौ बुंनानै खावलायनानै लाबोनो हायोब्ला जों बेखौ माबानो हायो एसे फेहेरनो हायो एसएमसिफ्रा एसे दायथ' लानांगोन बहाबा साथाम गाहाम दङ दाबो नङाबा बेबायदिखौ जों नोजोर होनांगोन आरो फैगौ एप्रिल 30 तारिखनिफ्राय स्पेसियेल केम्प जागोन बिटिसि एलेकायाव बेनि उनाव हयथ' फोरोंगिरिफोर ओंखारगोन फोरोंगिरि थिसननायनि हाबाफारिया जागोन अब्लाबो जोंनि सिंगल टिचार स्कुलफ्रा बे जेंनाफ्रा एसे सल्भ जागोन जेंनाफ्रा सुस्रांजागोन जों बेखौ मोनदांनो हायो आरो बिनि गेजेरजोंबो जोङो मोनसे राहा लाबावनो हायो जेब्लासिम जोंनि फोरोंगिरिनि आंखाला सुफुंजाया बे समहालागै जों मोनसे बिबानबो मावनो हायो गोनां जाथारोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जुदि सानोब्ला दा आं एग्जाम्पलखौ जों गामिनि माबाखौनो होनो नागिरदों आरो जों गामियाव दारंगारौमारियाव बेवहायबो एखे अबस्था 12-13 जनसोल' फरायसाफोर दंसोमोन सेमोननि बाथ्रा बेवहाय जोङो सानबाय बे 12-13 जनल'जोंथ' स्कुला थांनानै थाला गभर्नमेन्टआ बेखौ मार्कआप खालामसिगोन गुबुननो दा जों मा खालामनो रायलायबाय मिटिं जाबाय जोङो रायलायनानै जोङो मोनसे
गोदान माबा थाबाय जोंनि गार्जेनफ्राबो माने प्राइभेट स्कुलाव हरलाजोब्बाय आरोखि मास्टारा सासेल' बियो ट्रेनिङाव थांब्लानो बबेबा अफिसाव थांब्लानो स्कुला लांदां जायो जायनि थाखाय गोसो बायबाय जोंनि गार्जेनफ्रा गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव हरो सामफ्रामबो साइकेलजों दोनलाङो बाइकजों दोनलाङो आङो प्राइभेट स्कुलाव बेबायदिनो 5,000 6,000 खरस खालामनानै गथ'फोरखौ फोरोङो होमबा जोङो रायज्लायबाय गासै गार्जेनफोरखौबो लानानै रायज्लायबाय जायफोर प्राइभेटाव लांदों बिसोरखौबो रायज्लायबाय रायज्लायनानै जोङो मोनसे अये खालामबाय जे गासैबो प्राइभेट स्कुलाव लांनाय गथ'फोरखौ गासैबो लाबोफिनजोबनांगौ आरो जोङो माखासे हानायफ्रा एसे दायथ' लालायनानै मान्थलि जोङो एसे डनेट खालामलायनानै सानै एक्सट्रा फोरोंगिरि थिसनदेरनांगौ बेबायदि राहा लाबाय जोङो दा जों आंबो हरो मान्थलि 500 हरो जों साब्रै साबासो मानसिया मान्थलि 500 माने 500 दान होयो आरोखि मान्थलि 6-7 दिनसो दङ जोङो बेनिफ्राय जायफ्रा प्राइभेट स्कुलाव लांदोंमोन बैसोरनिफ्रायबो 100 दानसेयाव 100 मिनिमाम मोनसे फिस लानानै जोङो फोरोंगिरिफोर थिसनदेरबाय सानै गामिनिफ्राय दा 3 फोरोंगिरि जाहैबाय हेडमास्टारा बहाबा थाङोब्लाबो बे सानैयानो स्कुलखौ मेनेज खालामो दा बिदि सोलिगासिनो दङ ओमफ्राय गासैबो फोरोंगिरिफोरा माबा गासैबो बे प्राइभेट स्कुलाव लांनाय फरायसाफोरखौ गासैबो लाबोफिनजोब्बाय दा बेबायदि स्कुला सोलिफैबाय